Praise the Lord. Basically, this is selling today. Jesus Christ जोंखौ बुंदों. मा बुंदों? फरायलांनि माथाइनि लिरनाय साब्रै दाथेर' पद जों बेखौ फरायो दे. जों नायबाय थाखायो नङा एसे. होनब्लाबो नायबाय थाब्लाबो दिनै जों बेखौ एसे गोदान मोनलायबाय ना? मोनदों ना मोनाखै? जोंनि थाखाय गोदान एखेबारे ना? बियो जोंनि थाखाय गोदान जाना फैबाय दिनै नायबाय थाब्लाबो आरो ना? बाहाय बुंदों माथाइनि 5:13 बा बाला 13 नोंसोरो हानि संख्रि आन्थाय संख्रिया बाबै जाब्ला बियो माजों गोबाब खालामजानो बियो मुंनिबो थाखाय उदाया गारन जानानै मानसिफोरजों गाफ्ले जानोल' उदायगौ. Praise the Lord. संख्रि होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ आरो जों संख्रिखौ बयबो बाहायो. बाहायना बाहाया? संख्रिनि मोनसे मोजां सल' दं आंहा. Very good होननाय सल'. एसे खोन्थागोनसै आं. ना? जेब्ला बर'दिन खुंदोंमोन मोनानि सम बे समाव साहा फुदुंदों आरो. साहा फुदुंदों. साहाखौ गुबुन फुदुंदों ओमफ्राय आं गेजेराव नायस'दों. नायबाय सिनिया नाङाखैलै एसे सिनि होदेरबावदिनि होननानै आङो हरदों आरो. माखौ हरखो हरबाय. ओमफ्राय आं हरनायखौ जाया नुदों बियो बादा होआ. हरथों सालासो नुना थाबाय नों बियो. हरथों साला. ओरैबायदि हरबाय एसे मुथासे हरदों आरो. सिनिया नाङाखै नालाय बेखौ हरबाय. ओमफ्राय दाना इस्रि बाथ्रा होगासिनो दङ गिर्जायाव. साहा खिबाय. साहाखौ दानिया गिर्जाखौबानो लोङो नालाय खाजिजों. दाना साहा खिब्ला मन'नो हाला. ओरैबायदि गोबाब जाबाय संख्रिया. ओरैबायदि दासोब्रा भेरि गुड साहा जादों जाबाय सासे. भेरि गुड साहा दासो जादों. दाना दै एसे होदेरनानै सिनिखौ आधा केजि दालायबावबाय गोदै जाथों होननानै मोजां गोदौ होबाय लोंफिनबाय बेनो बे गोबाब सिनि आधा केजिबो दाननो हायाखिसै. भेरि गुड साहा. दाना बेखौ केन्सेल गारजोबनांबाय आरो. मारै लोंनो हानो? संख्रियाथ' गोबाब ना? लोंनो हायाखिसै आरो. लोंनो हायैनि मा खालामबाय गोदान फुदुंफिननांबाय आरो. ओमफ्रायसो गिर्जा गखांनानै साहाजों खाजिजों लोंनानै जोङो आराम फुर्ति खालामनो हाबाय आरो. बे मोनसे थांबाय. जों बयबो मिथिखागौ संख्रिनि गुना मा? मा गैया ना? संख्रिनि गुना मा? संख्रिया मा गुन दं? गोबाब. ओरैबायदि गोबाब. हासुमुला जायो दा? गोबाब ना गोदै हासुमुलाया? गोबाब स्रो स्रो मोनथारो. सोरबा सोरबा गारि गाखोना हासुमुला लाखायो. माने एसे उग्लिखांबाथाय हासुमुलाखौ ओरै हजम जालांबाय थानोसै ना? गारि गाखोग्राफ्रा लायो हासुमुला. गोबाब. संख्रिनि गुना ओरैबायदि गोबाब. बे गोबाबा जेब्ला बाबै जागोन बियो माब्रै गोबाब खालामजानो होनना बुंदों. बाबै जायोब्ला बियो लांजागोन बाहेरायाव गारन जागोन. जेरैबो थाखाय उदाया होनना बुंबा जायोब्ला नङा होमबा? जेरैबो थाखाय उदाया. दा जोंनि न'खराव मानि थाखाय दावराव जायो? संख्रिनि थाखायनो दावराव जायो. नोंगोना? जेब्ला सासे राग खरा मानसिया संख्रि गोबाब मोनजाब्ला मा खालामो? खुरैनो फिउ. गारहरला. बेबायदि संख्रि होयो नामा होननानै खुरैनो फिउ गारहरगोन बियो. राग खराफ्रा ओंख्रिखौ बिदि सङो नामा होननानै ना? ओमफ्राय खायसेया बाबाय माथो खालामबावनो दै सुसोब खुनुरुखुम जागोन आरो बियो दै गलायदेरनानै ना? बिदि दङ. ओमफ्राय खायसेया एखमबाथ' संख्रिया होबावना बावा? बावो दा? बावो. संख्रि होनो बावोब्ला ओंख्रिया माबायदि जायो? थावा.
Sawa. Sawa. दै गुबुं दैखौल' मोनजायो नङा होमबा अब्ला ओइ संख्रि होनो बावदों होननानै बिहरनानै सोलादेरनो हायो खिन्थु गोबाबखौथ' सोलानो हायाना हाया ओमफ्राय संख्रिखौ मा बाहायो दानिया संख्रिनि बिसय लांबाय आङो संख्रिखौ मा बाहायो दे फोदो एसे बुंहरलाय संख्रिखौ मा बाहायो हाया आयै नारें खागजि लेबदों जि गोथाव लेबबाय संख्रि बानलु गलायबाय खदेर र' गलांबाय ना जागौ मोनलायलांबाय आरो नै जोंहा दाख्लै ओरैबायदि माबा नारें थ' गैला नालाय मा होनना बुङो गेरेब फिथाइ खामब्रेगा लेबबाय संख्रि बानलु जा मोजां लगायबाय गोखै मोनामबाय ना ओरैबायदि खदै गबाय जानो बहा मोनजाबावनो टाइमा गैला आहा दखानाव थांनाय टाइम जाबाय मोनजायाखिसै खदैल' गलांबाय आङो ना मानो खदै गयो दे गोखैब्लालाय रावबो थानो हायाना लेबु लगायब्लाबो जुमब्रा लगायब्लाबो खामब्रेगा लगायब्लाबो जलफि सिफ्लेब्लाबो खदै गयो माने जोंनियाव गासिबो बुस्थुआ दंजोबखायो रसा जेखौ रायखांगोन बियो जाखांफैयो गोखा रायखांब्ला खाथिथ' मोनफैयो सालाया बोरैबा गोखै रायखांब्ला खै फैयो बोरैबा नोंगोना खै फैयो खिन्थु गोखैखौ जों माजों जायो संख्रिजों फुनलेट जायो खिन्थु खायसे सिनि होदेरो ना सिनिब्ला थावसिन जायोब्ला संख्रिजों सिनि होनानै जायो ओरैबायदि गोथाव जागोन सोरथा बावनोल' खाथिना मोनजाबा हामगौमोनहाय ना गावसोरनो जाबाय मोनसालायनोसै संख्रि दा गोथाव जायो दानिया संख्रिखौ जों माहा बाहायबावो मादैया खोन्थादों दहायो बिराद सानाय सुनाय जादों सैतानानो नासयफैबाय थादों होनना बुंदों मादै संख्रिखौ ओरैबायदि बाहाय जेब्ला नोंहा आथिं आखाया साबाय थायो मुलिखौ मोनस्लाबै समाव दैखौ एसे गोदौ होनानै संख्रिखौ एसे होदो आथिंखौ गाहाबनानै लादो सानायनि सायाव गोमालाङो संख्रिया मुलि ना बबेबा मोनसे दुखुमोन संख्रिखौ स्रि थफ्ला खालामदो अराव हांदो ओरै सेक होना लादो मा जायो खारलाङो लासैनो आराम जालाङो जेब्ला जोंनि मोदोमफ्रा इउरिक एसिडआ बारा जायो जोंनि जरा सानाया बारा जायो इउरिक एसिडआ बारायोब्ला बारायना बाराया इउरिक एसिड गोनांफ्रा बारायो अब्ला मा खालामनांगौ दै गुदुङाव संख्रि एसे होनानै गामलायाव लानानै आथिंखौ गासोमना लादो जेराव जरा सादों बे जरायावहाय इउरिक एसिडआ बांसिन नैबे एंगेलाव जायोना आथिं एंगेलाव जायो गासोमना लादो ओरैबायदि आराम मोनलांगोन नोङो सागागोन आरो आरामनो बेबायदि जायो संख्रिनि गुना बे संख्रिखौ बहा दोनो मोजाङाव दोनो नामा संख्रि बस्थाखौ केसेर बारिफ्रावसो दोनलाबायो ना बबेबा ग'लफ्रावसो दोनलाबायो बायनो थाङोब्ला नुहैब्ला एखे लाबोनोनो मुगैथावथावसो नोङा मुगैथावथाव खिन्थु बे संख्रियाव बे केसेर बारिनि मोनामनाया हाबगोन नामा हाबा ना हाबा हाजार केसेर बारियाव दोनदों बेयाव हाबा संख्रिनि गुना गुनैनो थाबाय थायो गोबाबैनो थाबाय थायो ओंखायनो संख्रिया जोंनि थाखाय ओरैबायदि मुल्यबान बे संख्रिया जेरै मुल्यबान दिनै जिसुआबो जोंखौ मुल्यबान बुंदों ओरैबायदि मुल्यबान नोंसोरो संसारनि संख्रि दा जोङो फोरबो जिसु ख्रिस्टनि थाखाय मा जाखो संख्रि नोंना संख्रि जोङो संख्रि जाबाय जिसु ख्रिस्टनि थाखाय बियो बुंदों नोंसोरो हानि संख्रि दा जों संख्रियाव दङ संख्रि गुना मा गोबाब होनब्ला जोङो गोबाब जाबाय थानो हागोन ना हाया
माबोरै गोबाब जाबाय थानो हागोन बेखौसो जोङो दिनै इसोराव बिनांगौ जायोसै ना इसोराव जों बिना लानांगौ जायोसै जोङो लुकासनि लिरनाय ना लुकासनि 13 लुकनि 13नि 34-35 लुक 14-34-35 एखे बाथ्रायानो फरायनि संख्रिया गोनांथार मुवा आंथाय संख्रिया बाबै जाब्ला बेखौ माजों गोबाब खालामफिनो बियो हानि थाखायबो हासारनि थाखायबो उदाया मानसिफ्रा बेखौ गारनो खोनासंनो थाखाय खोमाफोर गोनाङा खोनासंनो थाखाय खोमाफोर गोनांफ्रा खोनासंथों बियो मा बुंदों संख्रिया जुदि बाबा जायोब्ला बेखौ माजों गोबाब खालामफिननो हागोन गोबाब खालामफिननो हानायनि बोलो दंना गैया थारमाने बुंदों जाहैबाय जोङो दे संख्रि संख्रि जाबायब्ला जोङो जिसुनि बोसोनखौ जों लानांगोन जिसुनि थिननायखौ जों मावनांगोन जेखौ थिनो बेखौ जों लानांगोन जेखौ थिनो जों बेखौ मावनांगोन अब्ला जोङो गोबाब जाबाय थानानै थानो हागोन नोंगौना गोबाब जानानै जों थाबाय थानो हागोन किन्तु जोङो जेब्ला जिसु ख्रिस्टखौ लादोंब्लाबो जिसु ख्रिस्टखौ जोङो दिनै नाजावनानै ख्रिस्टान जिउ जापन खालामदोंब्लाबो जुदि जोङो गोबाब जानो हायाब्ला एबा जोङो गिर्जा प्रार्थना गैयाब्ला फास्टिं थानाय गैयाब्ला ना बोसोनखौ खोनासंनाय गैयाब्ला दिनैबो टाउन गाबोनबो टाउन गाबोन समफोरबो बिदिनो बहाबा मिटिं दावथिङाव थाङै मा जाबाय इसोरजों सोमोन्दो गैयै जालांबाय जेब्ला सोमोन्दो गैयै जालांबाय नोंखौ नोंनि रायजोफ्रा नोंनि मण्डलीनि मानसिफ्रा बा आंखौ आंनि मण्डलीनि मानसिफ्रा जुदि सोमोन्दो गैलाब्ला आंखौ लाफागोन नामा लाफागोनसै बि टाइम होनो हालालै गिर्जायावबो फैया खामानिबो मावा खनाबो होआ नांलालै बिदि होनगोन ना होना उदाय जाबाय रायजोफोरजों अब्ला बिसोरो आंखौ गाबज्रिनो हाबायब्रा बा सोरखौबा गाबज्रिनो हाबाय माने सोमोन्दो गैला नालाय इसोरजों ना गिर्जारिफोरजों सोमोन्दो गैला नालाय गाबख्लेनायनि समान जाहैबाय जेबो उदायला बियो आय होनजाला जुदि आय होनजानांगौब्ला बे मा खालामनांगोन इसोरखौ गोसोखांफिननांगोन इसोरखौ गोसोखांनानै बियो फैफिननांगोन गावखौ फाकेमा बिसफैनांगोन हान्थु खरायफिननांगोन ना निमाहा बिनांगोन आरो बिजाफिननांगोन अब्ला बिनाव इसोरनि अननाया फैफिनगोन इसोरखौ अनखांगोन आरो बेखौ बियो बोखांफिनगोन आरो बियो गोबाब संख्रि जानो थाखाय बेहा बोलो मोनफिनगोन प्रेज द लर्ड बोलोखौ मोनफिनगोन दा बेनिखायनो जोङो मा जानांगौ संख्रि जानांगौ संख्रिजों मानसिजों इसोरा मोनसे रदायखादों गान्थिखादों जों नायनि दे मानसिजों संख्रिजों मोनसे रदायखाना होदों इसोरा जोङो फरायगोन लेबि बिजाबनि 2:13 2:13 आर नोंसोरनि मोनफ्रोमबो अन्नबुलियाव संख्रि होदो मानोना संख्रिया नोंसोरनि आरो इसोरनि गेजेराव रदाय खानायनि मोनसे सिन जाबाय सोरनि गेजेराव संख्रिजों मानसिजों आरो इसोरजों इसोरा मानसिजों संख्रिजों रदाय खानायनि मोनसे सिन खालामदों बेनिखायनो नोंसोरो नोंसोरनि मोनफ्रोमबो अन्नबुलियाव संख्रि होथारनांगोन संख्रि संनानै जुदि संख्रि होआब्ला बे ओंख्रियाथ' थावखाया दैजों गोबानो ओंखारखायो गफिनखायो ना
Kopi kaya. Maksudnya gua awalnya kisah kaya. Dari lo mana nih kebalok mana nih? Nah, kebalok kaya. Ngon lo kaya beri batau kaya, no apa? Nah, karena jadi bayi, ini hendak onno buliau, songkri gitar mana nih? Nah, songkri gitar mana? जेब्ला जोङो माबा मोनसे एवगोन बे एवनायाव जों संख्रि होब्लासो बे एवनाय बुस्थुआ जाजाथाव जायो दा बेनिखायनो संख्रिजों इसोरा जोंखौहाय रुजुनानै बुंदों संख्रिजों जोंखौ इसोरा रुजुनानै बुंदों ना जुदिअ संख्रि होनाय बुस्थुआ गैयाब्ला जों बेखौ माब्लाबाबो थावनाय मोना ना थावनाय मोना जोङो जबाव बुंदों दे बे बाथ्राखौहाय जबनि 6:6 जबनि 6:6आव ना संख्रि होयै जानाय मुवाखौ सोरबा थाव जायोने रावबो थाव जाया आरो मा होनदों एबा दाउदैनि गुफुराव माबा थावनाय दङ ने दाउदैनि गुफुरखौ जों माब्ला मोनो जेब्ला दाउदैखौ रुयो मामलेटआ नङा दे बेफोरनि एवनायखौ बे नङा रुनाय रुब्लासोना दाउदैनि गोमोआ आलादा गुफुरा आलादा जायोना जाया जायो बे गुफुरखौ जायोब्ला मा राखाबखाबसो मोनजायो नङा होमबा खिन्थु डाक्टारफ्रा जानो थोनो गोमोखौ दाना गुफुरखौ जा होनना बुङो बे गुफुरावबा मा प्रटिन दंथाय जोंथ' मिथिया डाक्टारफ्रासो मिथिगौ साइन्स फरायनायफ्रा मिथिगौ ना दंना गैया साइन्स फरायनाय दं दा दाउदैनि गुफुर गोमोआव मा प्रटिन थायो बिसोर मिथिगोन खिन्थु जेब्ला गोमोखौ जादो बाब मिलौलायलांबाय आरो सोलास्लिबलांबाय जाबावगौ मोनलै गोमोखौ दङना सोलोंगोन ना सोलास्लिबलायगोन आरो गोमोखौब्ला खिन्थु गुफुरखौ मा जादोंसो हय खिन्थु राखाबखाब थावनाय गैया बियो थावनाय गैया ओंखायनो बाहाय बुंदों संख्रि होयै मुवाखौ नोङो थाव जायो ने गोथाव मोनो ने होनना बुङो जों गोथाव मोना दा जेब्लानाखि इलिसा आरो इलिसा बिसोरो सानैजों बिसिगिमोन नोंगोना बाइबेलाव जों मोनो बिसिगिमोन जोङो 2 राजानि 2 आयदायाव फरायब्ला मोननो हायो जेब्ला इसोरा इलिजाखौ सोरगोआव लांनो नागिरो अब्ला इलिसाया इलिजाखौ नागाराखै उन थांफाबाय थादों खिन्थु मिथिगौ इलिजाया इसोरजों लांखो जासिगोन बेखौ मिथिगौ ओंखायनो इलिजायाबो इलिसाखौ बुंदों इलिसा नोङो बेयावनो थाथ'दो इसोरा आंखौ बैयाव थांनो थिनबाय मानोना इसोरा आंखौ दै लांसिगोन गुरु आं मिथिगौ होनब्लाबो आं नोंखौ नागारा थांफादों दा जायगा दाबथाम थांदों एसे फरायब्ला मोनगोन नामा 2 राजा फरायनि 2 राजा 2 आयदा नङा होमबा फरायब्ला साबसिन जागोन दुई आयदा 2नि 1निफ्रायनो फरायलांनि सल एसे गोबावानो जाथोंसै नङा होमबा गोबाव जाला फरायनि बाय बुंदों इलिजा नाबिनि सिरगाव लांखो जानाय होननानै बुंबाय नङा होमबा फोरबोआ इलिजा नाबिखौ बारजों सिरगाव लांखोगोन समाव इलिजा आरो इलिसा बिसोर सानैबो गिलगालनिफ्राय ओंखारलांदोंमोन लामायाव इलिजाया इलिसाखौ होनबाय आङो खावलायो नोङो बेयावनो थादो मानोना फोरबोआ आंखौ बेथेलाव थांनो हुकुम होबाय बेथेल होननाय मोनसे जायगा दङ बियो बेथेलाव थांनो हुकुम होनायखाय गिलगालनिफ्राय बेथेलाव थांनो नागिरबाय ओमफ्राय इलिसाया बुंफिनबाय
मा बुंफिनखो आङो गोथां फोरबोनि मुङै आरो नोंनि मुङै गोथांनि मुङै समाय लायो आङो नोंखौ नागारथारनाय नङा बेबायदिनो बिसोरो सानैबो बेथेलाव थांबाय आरो बेथेलाव गामिनाय नाबिफ्रा इलिसानियाव थांनानै बेबायदि होनहैबाय बेथेलाव माखासे नाबिफोर दङ इसोरजों सायख'जानाय नाबि माने उन बुंथिगिरि इयुन बुंथिगिरि जागोनखौ बुंथिग्रा प्रफेसाइज खालामग्रा बेबायदि माखासे नाबिफोर दङ बे नाबिफ्रा बुंदों ओइ इलिसा नोङो मिथिया नामा नोंनि गुरुआदि दिनै लांखो जादों सोंदों इलिसानाव ना अब्ला बे बुंदों नोङो मिथिगौ ने नोंनि बिगोमा एलिजाखौ दिनै फोरबोआ नोंनिफ्राय लांसिगोन एलिजा बुंफिनबाय औ आङो मिथिगौ नोंसोर सिरि सिरि थादों नाबि बुंग्राफोरखौ बुंदों सिरि सिरि था आं मिथिखागौ ना बेबायदिनो बेथेलाव थांबाय आरो बेथेलावबो इसोरा लांनो हायाखिसै ना लांनो हायाखिसै दानिया मा होनखो पासपर्टआवहाय सारिनिफ्राय फरायबावसै इलिजाया इलिसाखौ होनबाय इलिसा आङो खावलायो नोंनो बेयावनो थादो मानोना फोरबोआ आंखौ जेरिक'आव थांनो थिनबाय जेरिक' गिलगालनिफ्राय बहा लांखो बेथेलनिफ्राय जेरिक'आव थांनो थिनबाय नों बेयाव थादो आं जेरिक'आव थांनोसै ओहो गुरु आं नागारा नोंखौ आं नोंखौ नागारा थांफाथारगोन होननानै जेरिक'सिम थांबाय जेरिक'नि नाबिफ्राबो बुंबाय इलिसाखौ ओइ इलिसा नोङो नोंनि गुरुखौ दिनै सोरखौ लांगोनखौ मिथिना मिथिया बेवबो बुङो मिथिगौ गासैखौ आं मिथिखागौ नोंसोर सिरि था दाना जेरिक'आव थांबाय बेवबो लांनो हायाखिसै दाना इसोरा थिनबावबाय इलिजा नोङो जर्दान बारि थांदो जर्दान बारदों दा नङा होमबा जर्दान बारि जर्दान बारिबो बि थांफाबावबाय गालांनो हायाखिसै दाना इलिजाया सोंबाय आच्छा नोङो जे आंजों उन उन फैफाबाय थाथारबाय आं नोंनि थाखाय मा मावनांगौ सोंगारबाय दानिया इलिजाया इलिसानाव अब्ला इलिसाया बुंनो गोनां जाबाय गुरु नोंनाव जे बोलो दङ बे बोलोखौ खावदोंनि खावसेखौ आंनो नांगौ नों जे खामानि मावदोंमोन बे मावनायनि खावसेखौ आंनो नांगौ ओमफ्रायसो नोङो सोरखौ थांनो नांगौ थांदो आं हगारगोन होमबासो आं थालांगोन बिदि बुंबाय दाना इलिजाया बुंनो गोनां जाबाय आच्छा इलिसा नों जेखौ बिथावा बेखौ बिबाय जेखौ बुंथावा नों बेखौ बुंबाय होमब्ला आं नोंखौ मोनसेल' बाथ्रा बुंसै जेब्ला आंखौहाय सोरखौ लांखानायखौ नुगोन अब्ला नोंनि लुबैनाय बायदि जागोन होननानै बियो बुंदों जेब्ला आंखौ लांखानायखौ नुगोन अब्ला नोंनि लुबैनाय बायदि जागोन होननानै बुंनाय लोगो लोगो जोमै दाखाया फैनानै इलिजाखौहाय बोखोलांबाय जोमैनि रथजों जेब्ला बोखोलांदों अब्ला इलिजानाव फालि दंमोन बे फालिया हायाव गलांदों ना हायाव गलांबाय बे हायाव गलांनायखौ बियो मोनबाय आरो बिदि लांखानायखौ बियो नुबाय आरो मोजां नुबाय नुनायनि उनावहाय बियो बे फालिखौ खनदों जों 13निफ्राय फरायलांब्ला मोननो हायो ओरैबायदि दुखु जादों इलिजा थांनायनि थाखाय दुखु जादोंब्लाबो बियो मोनाखिसैना बेखौ इसोरा लांबाय सोरखौहाय बियो मा जाबाय बे फालिखौ लानानै फैनो गोनां जाबाय दानिया जेब्ला फैदों फार्स्ट जेरिक'आव बे मोनसे गिलु बालु सिन मावदों बे सिना इलिजानि जे बोर इलिजानाव जे बोर बे बोरखौ बे मोननायनि मोनसे सिन बे मोनसे मोननायनि सिन
जोङो फरायलांनि दुइ राजानिनो दुइनि 19 20 22% फरायगोन दे 19 20 21 22 सिम फरायगोन बाय बुंदों इलिसानि मावनाय इलिजानि बोर मोननानै बियो इसोरनि मोननाय बोरखौ लानानै मावजेननायसिम बाय बुंदों जेरिको नोगोरनि खायसे मानसिफ्रा इलिसानियाव थांनानै होनहैबाय गुरु नायदो नोङो गावनो नुबाय बे गंसे मोजां नोगोर नाथाय बेयावनि दैया मोजां नङा बिनिखाय गासै जुनार आरो मानसि गथ'फ्रा गोरबोआवनो मुरुगारजोबो गोरबोआवनो थैयो बियो होनबाय गंसे गोदान खुरैयाव एसे संख्रि दोननानै आंनियाव लाबोदो दाना संख्रि बिबायना संख्रि बिदों इलिसाया मानसिफोरना एसे संख्रि लाबोदो इलिसानि बिनाय बायदि लाबोनानै होफैबाय आरो बेखौ लानानै बियो दैनि फुंखायाव थांनानै संख्रिखौ सारनानै होनानै होनबाय फोरबुआ बेबायदि होनदों आङो बे दैखौ फोसाबबाय आरो दिनैनिफ्राय बे दैजों रावबो थैनाय एबा मुरुगारनाय नंलिया थैनाय आरो मुरुगारनाय नंलिया बिदि बुंबाय इलिसानि बुंनाय बायदि दिनैसिम बे दैया मोजाङैनो दङ दासिम बबेहाय जेरिको नोगोरावहाय जेरिको नोगोराव प्रेज द लर्ड हालेलुया होमब्ला संख्रिया मा गुन जाखो बेसेन गोसा गुन जेरावनाखि गथ'फ्रानो थाङा गोरबोआवनो गोथै जाजोबो जिब जुनार गासैनियाबो मानसिनाबो गोरबोआव गोथै जाजोबो बिसि दुखुनांथाव गथ' खांनो होनब्लाबो मोना बेबायदि बिसाक्त दै दा ओंखायनो बेवनि मानसिफ्रा बे जेरिको होननाय मानसिफ्रा इलिसानियाव खावलायदों नों मिथिगौ गुरु बेवनि दैया ओरैबायदि बिसाक्त बेखौ लोंग्रा साफ्रोमबो गोरबोआव गोथै जाजोबो गथ'खौनो खांनो हाया खांनो मोना जेब्ला बिदि खोन्थादों इलिसाया मा बिदों नोंसोरो गोदान खुरि नांदों बाहायथारि खुरिफ्राथ' बाय गोदानसो जाहैबाय नङा होमबा बाय गोदान खुरिखौ लादो आरो संख्रि एसे दोननानै आंनो लाबोदो होननानै बुंदों जेब्ला बिदि बुंदों अब्ला बे संख्रिखौ लादों आरो दै ओंखारग्रा मा होनदों फुंखा जेराव निजरा ओंखारबाय थायो फुवा फुवा गबाय थायो दैखरथ' फुंखा दंना दंना गैया फुंखा थानाय दैखरा रानदो रोङा खिन्थु फुंखा गैयै दैखरा मेसेङाव रानलाङोना मेसेङाव रानो फुंखा गोनाङा फुवा फुवा गबाय थागोन हाजारखि मटर सालायबाय था सानसे साननै राननाय नङा खिन्थु फुंखा गैया सानसे सालायबानो रानगोन गुबुंले जाहैगोन बेबायदि दा बे फुंखा खाथियाव थांनानै बियो बुंहैदों मा बुंहैदों फोरबुआ बेबायदि होनदों आङो बे दैखौ फोसाबबाय आङो बे दैखौ फोसाबबायल' होनना बुंदों सोरनि मुंखौ लादों फोरबुनि नामखौ लादों फोरबुआ बेबायदि होनदों दिनै बे दैखौ फोसाबबाय आं बे दैखौ फोसाबबाय बे बुंनाय रावजोंनो दिनै बे दैया ओरैबायदि मोजां साफा जादों बिनि बिसाक्त'आ गैया जादों आरो बेखौ बयबो लोंनो हादों आरो बेखौ लोंनायनि उनाव दिनै गथ' खांनो मोनैफ्रा गथ' खांनो हादों रावबो थैयाखै गोजौआवहाय मुरुगारनाय गैया एखमब्ला जोंनि अमाफ्रा मुरुगारो बोरमाफ्रा मुरुगारो नङा होमबा मानसियालाय मुरुगारा मानसिया गोरबोआव थैयोना सोरबा 9 मास गोरबोआव लानाया ओरैनो बेखार जायो सोरबा गोरबोआव थै जाना एसे दुखुनांथाव बाथ्रा दा बेबायदि दिनै बे दिननिफ्राय जायाखै नामा फोरबोनि आसिर्बाद संख्रिनि गुन बे संख्रिनि गुनजों बेबायदिनो जानानै फैदों आरो जों नायबावनि दुइ राजानिनो सारिनि 41 पद
actually spot 41 ना गोजौनिफ्राय फरायब्ला जों मोननो हायो फरायनानै गोजौनिफ्रायनो 30 निफ्राय फरायनि बाय बुंदों हादोराव ओंखाम आंखाल जानाय समाव इलिसाया गिलगालाव थांफिनदों नायदो जेरिख'निफ्राय गिलगाल होननाय जायगायाव थांफिनबाय इलिसाया जेब्ला ओंखाम आंखाल जायो आंखालनि दिन ना बे समाव बियो गिलगालाव थांफिनदों सानसेखालि नाबिफोरखौ फोरोंबाय थानाय समाव बियो गावनि लेंखौ होनबाय गेदेर बर्तन गंसे अराव जाननानै नाबिफोरनि थाखाय ओंख्रि संदो बिराद मानसिफोर दंमोन जानांगौ ना ओंखायनो बियो मोनसे गेदेर बर्तन लानानै बेयाव नोङो ओंख्रि संदो होननानै होनदों बे समाव बिसोरनि गेजेरनिफ्राय सासेया फोथाराव मैगंफोर नागिरनो ओंखारलांनानै मिथिया हसिया हाग्रानि बोन्दोंनि बिथाइफोरखौ हाजासे लाबोनानै बेखौनो हानानै संबाय आरो जानो थाखाय बयनोबो राननानै होबाय आन्थाय जेब्लानो जायो अब्लानो इलिसाखौ गाबज्रिबाय ओ इसोरनि मानसि बियो बिसो माने ओंख्रि संनो थिननायाव हाखु दाखु सासे मानसिया थांनानै हाग्रानि मैगं खाहैदों खिन्थु बे हाग्रानि मैगङा जाजागोन ना जाजायो बियो मिथिया खिन्थु माखौ मोनबोखो बियो बिस गोनां मैगंखौ मोनबोबाय बिस गोनांखौ लाबोनानै संबाय खिन्थु जेब्ला जानो नागिरो अब्ला बुंबाय सासे मानसिया गुरु बियो मोनसे बिस मैगंसो बिस मैगंसो होनना बुंबाय आरो बिसोर बे ओंख्रिखौ जायाखिसै बे समाव इलिसाया जानाय बुङा बिहरनानै बेखौ संनाय ओंख्रियाव गारसोनानै होबाय आरो होनबाय मानसिफोर राननानै होदो आरोबाव बियो जेबो बिस गैबावलिया जेबो बिस गैबावला बाथ्राल' बुंदों गारसोनानै होनानै दस्रा ओंख्रि संनायखौ लाबोहोदो बिस मैगङाव ओमफ्राय गलाय देरबायल' राननानै होदोल' बुंदों होनब्लानो बिसआ गोमाबाय नायदो ना बिसआ गोमाबाय बेबायदि बिस मैगंखौबो बाथ्रा फंसेजोंनो संखानाय ओंख्रि जाय संखानाय ओंख्रियाव संख्रि होखानाय थायो बेखौ होनाय गलायनायजोंनो बिषाक्तआ गैया जादों प्रेज द लर्ड हालेलुया दाख्लै जोंथिं ओरैबायदि मोनसे घटना जादों ओरैबायदि मोनसे घटना थाजेब्राखौ बयबो मिथिगौ नङा होमबा थाजेब्रा दुलुर दुलुरा हाग्रानि था ना बे हाग्रानि थाखौ सासे फानदों दखानाव फानबाय नालाय जाजाग्राखौसो फानोना जाजायखौथ' फाना रावबो न'थाम मानसिया बायना लांदों न'थाम मानसिया बायना लांनानै संहैबाय आंनि न' खाथि जायो संनानै बिसोर ओरैबायदि आलासिबो दङ बिजामादै जानायबो दङ बियानै जानायफोरबो दङ आलासि जाबाय आरो बिसोर जौबो लोंदों खाजि बुख्रि जादों ओमफ्राय लास्टआव ओंखाम जाबाय ओंखाम जाखांनानै जि गोथाव संदों दाउजों बे माबाजोंनो आलुजोंनो जाखांनानै ओरैबायदि जाबाय बमि जाबाय गोबायबाय गोबावजोबबाय दाना ओरैबायदि गोबाबाय सिखारनो हायै जालायबाय सिखारनो हायै जाबाय दानिया सासे उन्दै गथ' खालामग्रोबाय आंनाव आमाय जोंना था ओंख्रि जानानै गोबाला जोब्बाय बिदि खोथाहैबाय गोबानायनि मुलि नांगौ ओमफ्राय गोबानायनि मुलि गैयालै होनबाय आं ओमफ्राय जोंना हिनजावफ्रा माबायदि गोबादों सोर होनबा बिदि होनब्ला आरो गेदेर मानसि खालामबाय दाना फोरला हान्था खालामखादों बेबो गावबो गोबालांबाय फोरला हान्था खालामबाय ओरैबायदि जाजोब्बाय न'खरैनो गासिबो सलाजों जोबसै गोबाव जोब्बाय मा जाबावनांगौ जाहैबाय दाना जोंना हिनजावफ्रा ओरैबायदि फन खालामबाय फन नाम्बार लानानै उमुक तुमुकनि फन नाम्बार हरदो माबा हस्पिटाल नङाबा नोंसोरनि जिउआ रैखा जानाय नंला हस्पिटालाव नङाब्ला रैखा जानाय नंला होननानै मा खालामबाय फनजों हर लेंहरजोबनानै अट' गंनै फैबाय अट' गंनै फैनानै 10 जन मानसिखौ गोबाख्रब हस्पिटालाव लाबोनांबाय गुरुबासायाव ओरैबायदि सेलेन होबाय ओमफ्रायसो आरायख' बे न'खरसेल' जानायानो आरो बै न'सेयावथ' लांबावदों ना बेबो संनानै जाहैबाय
संना जानानै बिहाबो बिदिनो जाबाय जानानै जेब्ला गुरुबासाव बै मुलिया गैला बिसोर होबोजोब्बाय जोब्बाय मा जाबाय काजलगाव थिनहरबाय बिसोरखौहाय काजलगाव थांनांबाय बेसोराफोर दानाथ' गंसे दंबावो बायना लांनाया फनजों फन खालामबाय नोंस्रा आमुखिया थालांदोंमोन जादोंना जायाखै जायाखै होमबालाय खाफाला मोजां दाजासै गारहरदो बेखौ जाग्राफ्रा नै गोबालाजोबदों थैजोबसिगौमोन ना ओरैबायदि बिसाक्त' बिदि जाबाय दाना आरायग' जाबाय आरोखि खिन्थु दाख्लै बे घटनायानो सानजा जादों न'खरैनो सानै मानसि थैदों नङा होमबा बे थाखौ जानानैनो निसाव होदों दा निसाव होदों था आलु जानानै न'खरसिनि सानै मानसिया दुब्ला थैदों डाक्टार मोनस्लाबाखिसै बेसोराबो मोनस्लाबाखिसै नायदो बेबायदि बिस बुस्थुखौ दिनै इसोरनि मानसि इसा नाबिया मा खालामदों इसोरनि राव फंसेजों मा खालामदों गैया खालामदों खालि बियो बिस मैगं संनायावहाय संखानाय ओंख्रि जेराव संख्रि होखानाय थायो बे ओंख्रिखौल' लाबोनानै गारसन देरनानै राननानै होदो होनदों राननानै होदो होननाय लोगो लोगो बिसोरो राननानै जादों खिन्थु जेबो जायाखिसै बिसआ गैया जादों प्रेज द लर्ड हालेलुया बिसखौ बिसोरा दामनो हायो खिन्थु साबधान इसोरा दानखायो होननानै बिसखौ लोंलाबो लोंबा जानाय नङा इसोरा दानोलै जों दाननानै बिसखौ लोंब्ला जानाय नङा थैगोन खिन्थु बाइकआ बुंदों नोंसोर हुसियार जा हुसियार जायोब्लासो बारग'गोन नोङो मिथिखानानै जुदि अरजोंनियाव बारसोब्ला अरा खामना खामा खामो दा खामजागोनथ' खामजाथारगोन ना दा बेनिखायनो जोङो इसोरा जोंखौ संख्रि बानायनायखाय बे संख्रिनि गुनखौ जों लानो नांगौ संख्रिनि गुना मा इसोरा जोंखौ थिनदों मा थिनदों नोंसोर आंनि बाथ्राखौ खोन्था नोंसोर गुबुन थाखाय प्रार्थना खालाम नोंसोर आंनि लागै दान हो बेखौ थिनदों दा बेखौ जों गासैखौबो मावजोबोब्ला जोङो गोबाब जानानै थाबाय थानो हागोन प्रेज द लर्ड गोबाब संख्रिनि गुना जोंनाव थाबाय थागोन जों बाबालासै थानाय नङा गोबाब जाबाय थागोन जोङो जेरैहाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंसाफोरखौ होनदों नोंसोरो थांदो थांनानै जब्राफोरखौ सोखाहैदो खुरिया बेमारखौ फाहामहैदो गोथैफोरखौ गोथां खालामहैदो होननानै थिनदों थिनाखैसे थिनदोंथ' जोङो फरायनि थिनथारदों माथाइनि 10 माथाइनि 10 नि 8-9 फरायनि बाय ओरैबायदि बुंबाय जब्राखौ सोखा गोथैफोरखौ फोथां खुरिया गोनांफोरखौ मोजां खालाम बुटफोरखौ होखार नोंसोरो ओरैनो मोनबाय ओरैनो फिन ना ओरैनो मोनबाय ओरैनो फिन नोंसिनि जेसरफोराव सना नङाब्ला रुपा नङाब्ला थामा आरो लामानि थाखाय बिबाय बायग्रानि जलंगा नङाब्ला गांनै गस्लाफोर नङाब्ला फैसाफोर नङाब्ला लावथि दाला मानोना मावग्राया गावनि जानायखौ मोननो नांगौ प्रेज द लर्ड दिनै जों इसोरनिफ्राय ओरैनो मोनदों माखौ मोनदों संख्रिनि गुनखौ जों मोनदों गोबाब गुनखौ जों मोनदों इसोरा जोंनो बोरखौ होदों बे बोरखौ लानानै जोंखौ मावनो थिनदों दिनै पिटार मोनखौबो थिनाखै ना जोंखौबो थिनदों जों जाय इसोरखौ नाजावबाय जोंबो दायित्व दङ जोङो संख्रिनि गुन लानानै जोङो मावनो नांगौ सोर मावदोंमोन जोङो फरायनि थिनहर जानायावहाय थिनहर जानायाव फरायनि थिनहर जानायनि 3 आयदा बे 3 आयदायाव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों पेटर फरायनि थिनहर जानाय 3 आयदा पेटर आरो जन बिसोर सानै मानसिया जेब्ला मन्दिराव थांदोंमोन दा बे मन्दिराव थांनायाव सासे लेंग्रा लोगो मोनहैदों नङा मोनसे लेंग्रा लोगो मोनहैदों
फरायलांनि दे सानसेखालि पिटर आरो जहना आरज खालामनाय समाव मुगायाव मन्दिराव थांदोंमोन बेयाव समायना होनजानाय लांगोना दङमोन बेयाव जोनोमनिफ्राय लेंग्रा सासे मानसि दङमोन सानफ्रोमबो मन्दिराव थांनाय मानसिफोरनियाव बिबाय बायनो बेखौ बेयाव बाननानै दोनहैयोमोन पिटर आरो जहनखौ गोथार न'आव हाबनोसै नुब्ला बियो बिसोरनिफ्राय दान मोननो थाखाय खावलायबाय अब्ला पिटरा जहनजों लोगोसे बिनिथिङै नायहाबनानै होनबाय जोंनिथिङै नायहरदो आरो बेफोरनिफ्राय माबा दान मोनगोन बरसा खालामनानै बिसोरनिथिङै नायबाय आन्थाय पिटरा होनबाय रुपा आरो सना आंहा गैया नाथाय आंहा जे दङ बेखौनो आं नोंनो होयो आङो थोनो नाजारेथनि जिसु ख्रिस्टनि मुङै सिखांनानै थाबायदो होनदों थाबायदो होननाय लोगो लोगो बेखौ आखायाव हमनानै दिखोदों जेब्ला आखायाव हमनानै दिखोदों बिनि आथिंफ्रा गोख्रों जादों आगोलनिया गोख्रों जादों आरो बे बाज्ल'दों थाबायदों आरो इसोरखौ बाख्नायनानै मन्दिराव हाबफादों प्रेज लर्ड मन्दिराव हाबफादों बे संख्रिनि गुन नंगौना नङा संख्रिनि गुन पिटर जहनमोना जेब्ला इसोरखौ बाख्नायनाय सम जायो अब्लासो मन्दिराव थांदों बे मन्दिराव थांनायाव समायना होननाय मोनसे जायगा दंमोन बेवहाय सासे जोनोमनि लेंग्रा जोनोमनिफ्रायनो थाबायनो हाखाया बे मानसिया बिबायबायो आरो मानसिफोरनावहाय जेरै मन्दिराव थाङोब्ला जों लोगो मोनलाबायोना बिराद लेंग्रा लेंग्रि थालाबायो बिबायबायनो बेवहाय मन्दिराव थांग्राफ्रा अना बिसोरा लेंग्रालै बिसोरा खानालै ना एसे मोननै होयोथ' थोरसिफ्रा ज्राव आरो दावनो ना दान होयो बे दान मोननो थाखाय बेखौ न'नि मानसिया लांनानै दोनहैबाय थायोमोन जेब्ला पिटर आरो जहन मोना थांदों बेखौ बियो नुदों नुनानै ओरैबायदि आसा खालामदों बिसोरनिफ्राय आं माबा मोनसे मोनखागोन होननानै गोजों नायबाय थादों आरो जों नायबाय थादों अब्ला पिटर जहन मोनाबो बुंदों जोंनिथिं नायहर होननानै बेखौ थोनदों आरो बे नायदों जेब्ला नायदों मोनगोन आसा खालामदों नाथाय बुंबाय मा पिटरा जोंहा सना एबा रुपा गैया नोंनो होनो थाखाय सना रुपा गैया जोंहा खिन्थु मोनसेल' बुस्थु दङ जायखौ जों नोंनो होनो नागिरदों होननानै पिटरा बुंबाय आङो नाजारेथनि जिसु ख्रिस्टनि मुङै बुङो नोङो सिखांदो आरो सिखांनानै थाबायदोल' होनना बुङो थाबायदो होननाय लोगो लोगो बोखांबाय लोगो लोगो आथिङा गोख्रों जाबाय लेंग्राया खोरोंबाय थाबायबाय बाज्ल'बाय ख्रिस्टखौ बाख्नायनानै मन्दिराव हाबफाबाय प्रेज द लर्ड गुना दिनै जोंनाव दङ सोरबा दिनाव दङ जायहा इसोरखौ नंगौजों खुलुमदों जायहा इसोरनि बोसोनखौ लादों जायहा इसोरनि बिथोन बादि जेब्लायबो उदै बासिबाय थादों प्रार्थना खालामबाय थादों ना बेबायदि मानसिनाव बे बोरा दङ प्रेज द लर्ड आजिखालि मा मानसिफ्रा माखौ नागिरो सभाफ्रावहाय हिलिं पावार दंना गैयाब्रा आलासि आलासि होननानै सोंग्रा जाबाय दानिया ना हिलिंखौ नांसिगौ सोखाग्राखौ नांसिगौ दानिया ना नङाब्ला हिलिं खालामग्राखौ गोदो मिथियामोन ना साधारन खुलुमोमोनल' खिन्थु दा गोथार जिउनि मुगा जानायखाय दा गोथार जिउजों दैदेनजानाय मानसिखौ नागिरो आलासिया मा बोर दंना गैया सोङो ओइ बोर दंब्रा हिलिं पावार दं ओइ थांनांगौलै आहा ओरैबायदि लेंग्रा आहा ओरैबायदि समयसा बिजा हैनांगौलै होननानै बुंगोन ना फैगोन बिजा फैगोन इसोरा खामानि मावगोन इसोरा सोखागोन सोरनि दारै आलासिनि दारै सोरनि दारै बिसासिफोरनि दारै फोथायगिरिफोरनि आरजनि जुगिदियै इसोरा खामानि मावबाय थागोन मानोना बियो जोंखौ बोर होदों बियो संख्रि बानायदों आरो संख्रिजों मानसिजों मोनसे रदाय खादोंनो इसोरा जों दहाय लिबि बिजाबाव मोनबाय रदाय खादों बे रदाया दिनै जेब्लायबो थाबाय थागोन ओंखायनो जोङो बे रदायखौ जों लानि बे संख्रिखौ जों लानि बे संख्रिनि गुनखौ फोजोबनो नाङा जेब्लासिमनाखि जोङो
उदै बासिबाय थागोन अब्लासिम नाखि बे संख्रिनि गुना जोंनाव थाबाय थागोन जोङो दान होनो होनब्लाबो हागोन आलासि जानो होनब्लाबो हागोन सोरखौबा गैयिफोरखौ अनहरनो होनब्लाबो जोङो हागोन ना गैयिखौ अनहरनाया मा गाननो गैथारा बेसारा होद आं हरगारसैलै गांसे होननानै बायनानै हरगारगोन बियो फैसाखौ अननाय नङाथ' इसोरनि मुङै थांथों नांगौब्ला ना हरगोन बे हरनाय गुनानो जाहैबाय मा संख्रिनि गुन गोबाबनि गुन अब्ला बै हरजाग्रा मानसिया नोंखौ मा सानगोन ओइ आमुखा ओरैबायदि अनोलै ना ओरैबायदि बियो मोजां मानसिफोरखौ आदोर खालामो मानसिफोरखौ अनो मानसिफोरनि दान होयो मानसिनि थाखाय प्रार्थना खालामनानै हरो ना इसोरनि मोजां बोसोन होयो बिदि रायलायना रायलायजागोन बयजोंबो मोजां मोनजागोन आरो बे संख्रिनि गुना बारानिफ्राय बारा जालांगोन खिन्थु बाबद्रायनाय होनाय बायदि नङा बे गुना बाबद्रायनाय होनाय बायदि जानाय नङा थाग थिगल' गुन जागोन आरो बियो गोबाबनि गुनल' जागोन Praise the Lord. बेनिखायनो जोङो फै बे समाव बे संख्रिनि गुनखौ जोङो मोजाङै गोसो होनानै ध्यान खालामनि बे गुनखौ जों नाजावनि जोङो बे गुनखौ नांगौ जों बयबो गसंनि गामबायनि आरो जों खालामनि बे संख्रिनि गुना जोंनाव थांबाय थायो